खुलुमबाय आंनि मुङा श्री धरनीधर दैमारी आङो कालाइगाव जरसिमलागुरिनि 8 नं दतमा बियाबाव गोलैनाय आं सासे साधारन मानसि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे भारत सरकार आरो आसाम सरकार आरो जोंनि एबसु आरो एनडिएफबि नि आरो इउबिपिअ मोनथाम जोंनि बर' आफादफोरजों लोगो नांना सोमावसारनायाव जों जे भारत सरकार आरो आसाम सरकारनि जोंनि सोमावसारनायखौ मोनदांनानै बिथांमोना जोंनो जे पिस गोजोन एकर्ड मोननो हादों आं बेयाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो मोनफ्रोमबो हारि माहारिनि जौगाखांनायखौ लाबोगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बेहाय जोंहा गोबां जौगाखांनाय एकर्ड मोनदों बे एकर्डआव जोंहा ओरैबायदि मोनदों जे सोलोंथायानो जोंनि थाखाय मेन गुदि सोलोंथाइ बिथिङाव जोंहा गोबां जौगाखांनाय फैबाय आरो एकर्डजोंनो लोगोसे जोंहा दाखालिसो जे 5 सेप्तेम्बराव जे जोंनि सेपारेट डाइरेक्टर मोनदों आलादायै जोंहा बर' मिडियामाव एक्सट्रायै जे जोंनि सोलोंथाइखौ पावाराव मोनदों खोब गोजोननाय मोनदों आरो बेजोंनो लोगोसे जोंहा जोंनि बर' माहारिनि खौसेयै नाजानायाव जोंनि मानव गेदेर दानि आगुनि बादग' जाहा मानगोनां एबसुनि आफादगिरि प्रमद सार बिथाङा दा बावैसो गावनि मोनसे सार्थ गैयै मोजां सिन्था धारना रायजोनि जाथिनि हारिनि सिन्था धारना खालामनानै बिथाङा इउपिपिएल राजनितिक दोलाव हाबफैदों दा बिथांखौ नोजोर बोनानै बिथांनि गासिखौबो मथि गथिखौ जोङो मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनानै जों बिथांखौ थैस' थांस' जोङो बेहाय साफ्रोमबो बिटिआर हालामनि आरोबा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' हारि माहारिया बिथांजों लोगोसे मदद होफानो थाखाय मदद होगोनखौ आं नुहुरदों आरो बिथांनि मावनायाव जों साक्सेस जागोन होननानै जों दा मिजिंथिदों गोबां आं जोंनि जाथि माहारिखौ आखाइ खबजबै खुलुमो नैबे जोंनि दानि बिटिआरआ नोंथांमोना साननो हाखायो बा मोनदांखायो नैबे बिटिआरआव आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव जा भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि बर' बिटिआर हालामनि रायजो राजाफोरजों गोरोबलायनायनि गेजेरजों जोंहा सुक्ति मोनदों बे सुक्तियाव ओरैबायदि गोजोननाय फैबाय जोंहा नांगौ इन्सटिटिउसन मोनबाय नांगौ जोंनि जायगायाव गिदिर कम्पानि इन्डास्ट्रि मोनबाय एग्रिमेन्टआव दंखायो आरो दानि जोंनि बर' हालामनि आबादारिफोरखौ जौगालांहोनो थाखाय आरो जोंहा गोबां दंबावो जोंनि बिमा माहारिफोरखौ जौगालांहोनो थाखाय आरो जोंहा दंबावो गोबां जोंनि बे जौगानायनि थांखिया जोंहा गोबां हाबसोनानै दङमोन नाथाय एबारनि एकर्डजों जोङो बे हाबसोनानै थानाय जोंनि मावनांगौ हाबाफारिया एबार पिक्साराव फैबाय बा मोनदांथियाव फैबाय दा बेखौ आङो खोब गोजोननाय मोनदों मानोना आं सानो जोंहा जे 34 बोसोर बा 34 बोसोर सोमावसारनायनि गेजेराव जोंहा मानगोनां जोंनि दावहारु एनडिएफबिफ्रा जे 34-35 बोसोर बिथांमोना जे आखायाव हाथियार लानानै जे हाग्रायाव दासिमबो थानांगौमोनब्ला बेसेबां जोंनि हारि माहारिया खहा जाबावगौमोन आरो बे हारि माहारि माने जोंनि आर्म्स लाग्रा बा अस्त्र लाग्रा बिथां लाइमोनफोरल' नङा लाइमोनफोरजोंनो साजायनानै थानाय जोंनि सिङाव थानाय फरायसुला बेखारै थानाय गोबां गोरों गोरा जोंहा दङमोन बिथांमोनखौबो सरकारा गाज्रि नोजोरजों थुनजुलायनायनि गेजेरजों थाथेरनो हायै समायसा खालामनानै होनायजों जोंनि बिमा बाथुल नोजोरजों सरकारा नायनायाव जोंनि गोबां लाइमोनफ्रा खहा जालांफाबावदों दिनै जोङो सानथ्र'हायै जोंनि जोहोलाव आरो जोहोलावजो जोंहा गोमानानै थांबाय गोबां बिमा माहारिया दुखु दाहा फिसाफोर फिसाला
फिसाजो गोमानांबाय आरो फिसाय गोमानांबाय खोब बेयो दुखुनांथाव। नाथाय नैबे परिबेसाव नैबे समायसायाव जोङो ओरैबायदि दुर्भाग्य इसोरा जे जोंखौ बर' माहारिखौ बेसेबां दि गाख्रेबनानै दोनबावगोन बेखौ इसोरासो दिनै जोंनि सायाव नोजोर बोनानै बा मोनदांनाय आंनि फोथायनाय आंनि साननाय आरो बियो सैथोआ दं होननानै आं सानो। जों देरहासारलांगोन होननानै जों मिजिंथियो। जों नुबोबायबो गोबां जोंहा जाथि माहारि हारि खस्थ' मोननांनाय आरो बुथारजानाय बा गोमानांनाया दिनै जोबथा जानानै थांबाय। मानोना जोङो गोजोन सान्थि एकर्ड लाबोनो हाबाय। जोंनि दानि लाइमोन आगुनि लाइमोन जे जोंनि सोलोंथाइ जौगाखांनाय मोननानै बिथांमोना जा एसे सोलोंनायजों आयेन आरो गभर्नमेन्टनि प्रसासननि सिङाव थानाय गाज्रि मोजांखौ बिजित आजित खालामनानै दा जोंहा बेखौ उदां खालामनो हानायाव मानाव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी सार आरो गोबां NDBनि माखासे जोंनि साननो हनो गोरों आरो जोंनियावनो थाखानाय इन्टेलेक्सुयेल गोबां जोंहा गुबुन गुबुन संगठनाव नांथाबनानै थानाय गासिबो लोगो नांनानै दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव बे एकर्डखौ खालामनो हादों आरो जोङो बाहाय बोस्रांनानै लानो हादों। बेखौ आं खोब गोजोननाय मोनदों आरो आंजों लोगोसे जोंनि हारि माहारियाबो मोजां सिन्था धारना खालामनो लायोब्ला बेयो जोंनि जौगासारनाया बावैसोनो सान गोरलैया गोदानै ओंखारफिनगोन बेखौ आं मिजिंथिबाय। मोजां सान रोदाखौ जों मोनलांगोन बेखौ जों आसा थिबाय आरो जोङो डेभेलप बा जौगाखांनायखौ जों नुहुरबाय। गुबुन गुबुन स्टेटफोरबादि जोंनि बड'लेण्ड हालामाबो जौगानो बाराद्राय गोबाव गैला। बयनिबो खौसे मददआ जुदि मोनलायोब्ला बयबो बे बिटिआर एकर्डखौ फोथायलायनानै बयहाबो एफा एफा गावबागाव फाफ्लियाव बिबानखौ रुजुनलायनानै लायोबानो जोंनि जौगानाया मोगथाङाव फैयो। आंहा बुंबावनांगौ दं आंनि साननाय आरो आंनि बिबेकआव। बुंनो गोसो गैयाबाबो बुंनो बायद' फैनांबाय आङो। थाखानाय जोंहा BTC दङमोन। बे BTCखौ 17 बोसोर बा 17 बोसोर सालायनाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जे सालायबोदोंमोन बिथांनि सालायनाया जे 17 बोसोर जालायलांबायबो जासेयावबो नाथाय बिथाङा समान मोनथाय जोंनि BTC हालामाव हारि माहारि जाथि बा बर' गासिखौबो नायसननानै गावनि BTCनि सालायनायनि फाराव BPF राजखान्थि दोलो दानानै बिथाङा गावनि BPFनि कर्मकर्ताफोरखौ लानानै बे BTCखौ 17 बोसोर सालायनायाव बिथाङा बेसेबां जाख्ल'दों बेखौ आङो बुंनो फैनाय जादों। बुंनो फैनाय माने आङो 17 बोसोर भुगिनांनाय सासे सुबुं जोंनि थैजों जे बिथांमोना BTC सालायनो मोन्दों रायजो राजानि आइ आफानि थैजों सालायनो मोननायाव बिथांमोननिफ्राय जोङो गरफा गरनै मोननांगौ सरकारनि दान अनुभाब जे नेम निथि दं बिथांमोना नाथाय बेखौ खेबस'नानै साबस'नानै गावसिनि मानसिखौल' गावसिनि वार्कारफोरखौल' गावसिनोल' सुजुग सुबिदा होनानै बिथांमोना जोंखौ मेगन खाथेनानै मोनसेनि उनाव मोनसे माने आदजाथारै बांजावथारै मोनफा नङा मोनफा समस्या खिथानानै गावसिनि मानसिखौल' मोननाय बा गावसिनि मानसिखौल' लानाय जों नुनो मोनदों। बरंसो माने बिसोरो नहा बाहा गामि सिङाव थानाय मानसिफोरखौ गावसिनि मावथिफोरखौ नङाब्लाबो कन्ट्राक्टर थिरुनलाबायदों नङाबाबो थिखा होदलाबायदों उल्था फाल्था खालामलाबायदों। जोंहाथ' आइ आफा रायजो राजाहा जेबो थाखा फैसा गैया गरसेबो नाथाय गावसोरनि थाखा जाखानायखौनो गावसोरनि थिखाखौ लाबोनानै बिसोरो जोंनि रायजोखौ मेगन खाथेनानै जोंसो मावदों जोंसो लाबोदों जोंनिसो होननानै बिसोर रायजोनो गरसेबो थाखा अनुभाब बा दान होनाय जायाखै आरो बिसोरनाव ओरैबायदि गोख्रोङै मोनसे आयेन दं खोमा मोनदाङो जों मिथियाब्लाबो मोनदाङो बिसोरनि थगायनाय माबाया असैथोआ जेब्लायबो साक्सेस जाया रायजोफ्रा खनै बेखौ बिजिरनानै मोनदों नाथायब्लाबोसो जों बुंनो हाया बिसोरनाव क्षमता बिहिन दं। जों एसे बुंनो एबा एसे
गोहोआव दिन्थिनो नागिरोबा बिसोरो नाना बाना खोथा बुङो मानोना फर्सनि खोथा बुङो सिगिनायनि खोथा बुङो थगायनायनि खोथा बुङो आयेननि नंबाबो नङाबाबो जानला मोनला खोथा बुंनानै जोंखौ दद्र होननानै थायै थायै थाबोबाय बिथांमोना 19 बोसोर जाबाय नाथाय जेबो गैया दा नुबाय जोंहा ओरैबायदि साक्सेस जाबाय ओरैबायदि सोलायनाय फैबाय बिथांमोना दा नायै नायै नुबाय जों सारा बिटिसिनि दानि मोनब्रै जिल्लानि फैगासिनो थानाय जोंहा इलेक्सन खुंनो आखायाव लानायाव दुर्भाग्य कर'ना भाइरास जानायनि गेजेराव बे थाथ'नानै दं बे थाथ'नायनि गेजेरजोंनो बिथांमोना जों गावसिनि देरहानायनि सार्थ एबा दासिमबो गारि सालायनो माने 15 बोसोर सालायखांनायनि उनाव दा बिसोरनिफ्राय मिडियायाव नुयो 20 बोसोर सालायनो 20 बोसोर सालायनायनि उनाव 25 बोसोर सालायनो रुपाथि मायथाइसिम सालायनो बिसोर बुंदों नाथाय बे बोरै जागोन सोरखौ थगायबावनो हागोन रायजो राजाफ्राथ' थगायजानाय नंला जोंनि लाइमोनफ्राथ' थगायजानाय रोंला जोंनि लाइमोनफ्रा रोंबाय जोंनि रायजो राजाफ्रा सोलायनाय फैबाय जोंनि रायजो राजानो जोंनि जौगाखांनाय नांगौ गुस्लायनाय नांगौ मानोना बे थासारि आगुनि जे थासारिया थाबाय थायोबा गोमोरलांनायनि जा फरजाखौ नुनानै दिनै रायजोफ्रा दानिसो जोंनि गोदानै जोनोम जानाय इउपिपिएलआव सापर्ट होनो फैबाय बे इउपिपिएलआव सापर्ट होनायाव बा मदद होनायाव जोंनि रायजो राजाफ्रा ओरैनो गोसो थौलेजों होआखै बिसिनाव साननाय फैदों सोलायनाय फैदों गियान फैदों आरो जौगाखांनायखौ लुबैदों आरो इयुन गावसिनि खांनानै दोननाय फिसा फिसौ जेनेरेसनखौ मोरै फोथांलांनो थाखाय बिथांमोना सिन्था धारना खालामनानै दानि जोंनि गामि सिङाव थानाय आइ आफा बोराइ बेन्थ गासिबो बुजिनाय आरो मोनदांनानै सोलायनायखौ लुबैदों आरो जोंहा मा नैबे सालायनायाव बा नैबे माबानाया साक्सेसखौ जाखागोन होननानै बिथांमोना दिनै गाजा गोमजायै जोंनि इउपिपिएलनि गाजा गोमजा मिटिङाव जेरावबो जगदान होदों दिनै बिपिएफनि मिटिं जायोबा थगायनाय होबथानाय बादा होनाय जोंनि इउपिपिएलनि मिटिं खुंनो नागिरोबा बिथांमोना गास' थांनानै जोंनि आइ आफाफोरखौ दाबो खानानै दोननाय बायदि माखासे साथामसो साब्रैसो भांजांनिया मानसिफोर दं बिथांमोननि आखायाव एसे एनै थाखा हरनानै जोंनि खानानै दोनजानाय आइ आफा रायजो राजाफ्रा उदां मोनाखै जायनि फलि बिसोरो एसे एनै थाखा होनानै दासिमबो सोलायनो रोङै गुस्लायनो रोङै बेबहारखौ दिन्थिनानै लोंनाय जानायजों हाब्रुआव गादै गोलैनाय बे गावसिनि बिपिएफनि मोनसे षड़यन्त्र माने बिसोरनि गाइडलाइनानो बेनो नामा बे हुदाखौ बिसोरो गारनो हायाखै आरो बिथांमोना जेला जे जोंनि मोजाङै मिटिं लिंनायाव जे गावनि सिपिनिफ्राय थाइसे थाइनै गरसे गरनै हान्थिनानै थांनाय खस्थ' खालामनानै थांनायखौ नुदोंब्ला बिथांमोना स्पेसियेलि थाखोमा बादा होयो थाखोमा जोंनि मानसिनो 100-200 राननानै जानाय लोंनाय बुङो इयुनाव जुदा जागोन आलादा जागोन जोंनि गभर्नमेन्टआ सालायनायबो जायोबा नोंथांमोनखौ नायसननाय नङा नोंथांमोनखौ एबार जोसोनानैसो दोनगोन होननायबो नाथाय जों बेखौ फोथायनो हाया जों बेखौ थैब्लाबो गनायनो हाला मानोना जोंनो सोलायनाय नांसिगौ आइ आफा गासिबो सोलायनाय फैजोब्बाय दा बेखौनो बुङो आङो दा जोंहा नैबे जौगाखांनाय गासिबो मावनांगौ आरो दंबावो मानगोनां हाग्रामाया बे दाख्लिनि जोंनि 2020 मायथाइनि जानुवारिनि 27 अक्ट'आव सुक्ति जानायाव बिथाङा खुनु सहिखारि नङा बिथाङा आलदुं फालदुं थांनानै जे जोंनि गोथार लामाजों एग्रिमेन्ट जानांगौखौ मोनदांनानै बिथाङा खुनुरुखुमैब्लाबो गावनि मान मर्यादाखौ लाखिनानै खुनुरुखुम माने साखि हिसाबै बा उइटनेस हिसाबैसो सहि होदों बिथाङा मा मावनोबो हानायनि केपासिटि गैया आरो बेहा बेखिनि मावनायनि खर'बो गैया रोंगौथिबो गैया आरो बेहा उन सिगां साननायबो गैया बेना थोंगोथों सिद्दाल' दा थगायै बुंदों निउस मिडियायाव माबायाव बुंदों हारसानि खोथा हारसानाव थांबा हारसानि खोथा बुंदों बर'नि थांबा बर'नाव बुंदों माने दा जाथिखौनो धंस' खालामनायनि खोथा बुंदों बरंसो बे हाग्रामाया महिलारिनि सायाव जोङो थैनोबो फोथायनाय गैला दा रायजो राजाफोरखौ आखाइ खबजोबनानै आङो खावलायो नैबे जोंनि गासिखौबो बिटिसि एरियायाव 40 कनस्टिटिउसनाव जोङो बयखौबो आङो इउपिपिएलनि जानानै हारि जाथि गासिखौबो बासियाबालानो जे बयनिबो हारिया जाहाथे इउपिपिएलआव मदद होयो बा
UPPL आव भट होयो आं बेखौ खावलायबाय आरो आङो नैबे दतमा बियाबनि जानानै दतमानि 8 नं बियाबनि रायजो राजा आरो गुबुन गुबुन माहारि हारि जाथि माहारिनि मानसिफोरखौ आखाइ खबजबै खुलुमनानै बे 8 नं बियाबनि मानाव गेदेर जाहा ज्योतिरेन्द्र ब्रह्म सारखौ मोजाङै मोजां देरहाहोनो थाखाय गुरैयै आङो बिथांमोनखौ भट होनो खावलायबाय आरो जोंहा मोनसे दंबावो बे 8 नं बियाबाव जोंहा ओरैबायदि गिदिर मोनसे प्रजेक्ट दङ ओरैबायदि प्रजेक्ट दा जाहा मानाव गेदेर थैनानै थांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे जोंनि 8 नं बियाबा बिथांनि जोनोम जायगायाव जे जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय कालचारेल कमप्लेक्सनि मोनसे जाहा एग्रिमेन्ट जानानै दं बेखौ जाहाथे जोंनि दानि 8 नं बियाबनि मानाव गेदेर MCLA सारनो मावफुंनो गोख्रोङै मावफुंनो आरो गोथार गोसोजों मावफुंनो आरो जोंनि रायजो राजानि मददजों मावफुंनानै होनो बिथांखौ खावलायबाय आरो बिथांजोंनो लोगोसे जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे आखाइ खबजोबनानै एफा फाफ्लियाव बिबान रुजुननानै लानानै जाहाथे मावफुंनायाव मदद होयो आरो UPPL आव भट होनो थाखाय आं बयखौबो जोबथा खुलुमनानै नोंथांमोनखौ सिबिनाय आरो जासिनायखौ होननानै बावनो दोननाय जाहैबाय। गोजोन्थों।